खुलुमबाय अनदागाफोर। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गियाननि बोसोनजों इसोरनि जिउफोरजों दैदेनजानाय गासै सुबुं, आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, नोंथांमोना आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों। माखासे जों साफ्रोमनि थाखाय जिउआव सोलोंनो गोनां सुबुंफोरनि थाखाय, जिखि धोरोमनि जिखि सुबुं जाया मानो, जिखि जाथि जाया मानो, जोङो इसोरनि माखासे होनाय गुन आरो गियानफोरखौ सोलोंनाया जों साफ्रोमनि थाखाय गोनांथि। सोरबा उन्दै एबा गेदेर, सोरबा बोराय एबा बुरि, जिखि समाज एबा जिखि सुबुं जाया मानो, जोंहा साफ्रोमनि गियाननि थाखाय गोनांथि दिनै अनदागाफोर। नाथाय आं नोंथांमोननो जाय गियाननि गोनांथिखौ नोंसोरनो आबुङै होनो हायाब्लाबो माखासे बोसोनफोरजों नोंथांमोननि थाखाय होनो आवगायदों। खोनासंदो अनदागाफोर, अब्ला जों आवगायलांनि। अनदाग्रा गासै आइ आफानि बिदा फंबाय आरो बिनानावफोर, जोंनि सुथुरखौ अननो थाखाय जों मा खालामनांगौ? सुथुरखौ अननायनि माखासे लामाफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों। अनदागाफोर, सुथुरानो जाथों, नाथाय बेनिफ्राय जों मोजां गुनफोरखौ आजावनो नांगौ। जों जेब्लायबो जोंनि गुरुनि गोरोन्थिफोरखौ आसि दाथु, बेनि गोरोन्थिफोरखौ जोङो एंगारनो एबा निमाहा होनो नांगौ। अनदागाफोर, आरोबाव जों फैनि सुखौ सुजों खायख'नो थाखाय जोङो सु बाहायनांगौ जाना फैयो। जाय सुखौ जोंनि मोदोमाव सु हाबोब्ला बे सुखौ खायख'नो थाखाय जोङो सु बाहायनांगौ जानानै फैयो। सुथुरखौ दबथायनो थाखाय जों बिनि मोजां हाबा मावनांगौ। बेनो जादों सुथुरखौ दबथायनायनि मोजां लामा। जोंनि नंगुबै लोगोआ सोर सोर आरो बे नंगुबै लोगोआ बबेनिफ्राय जोङो बेखौ गनायना लानो हायो? जायनि दुखुआव जायफ्रा दुखुजों बाहागो लाफायो, सोरनिबा मामला मखदमायाव बे हेफाजाब होयो, सोरनिबा बे गाबनायाव गाबफायो, दुखु आजाराव बाहागो लाफायो आरो जायफ्रा दिनै सोरनिबा न'खराव दुखुनि गेजेरजों सोरबा सुबुङा सोरबा दुखुखौ हेफाजाब होयो, सोरबा न'खराव रुंसारि जालांनाय समाव गोथै बारियाव गोथै दैखारलांनायाव बे हेफाजाब होयो आरो आखाइ फोलावो, बेनो जादों नोंनि नंगुबै लोगो। बबे जोंनि थाखाय आंगो लोगो आरो बबे जोंनि थाखाय एंगारथावथाव लोगो, बे सुबुंनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिना लानाया गाहाम। जायफ्रा नोंजों लोगोसे एबा मोगा मोगि एबा नोंथांनि सिगाङाव गोदै गोदै बाथ्राफोर नोंथांखौ बाख्नायो एबा नोंथांनि सोमोन्दै मोजांथार नोंखौ बाख्नायफ्लागोन गुबुननि सिगाङाव, नाथाय बेयो आन्दोआव थानानै बे नोंनि सोमोन्दै गाज्रि मुं सुगोन एबा नोंनि थाखाय बिस गोनां बाथ्राफोर गुबुननो सोरनोबा फोसावगोन आरो बेबायदि मानसिखौ नोङो एंगारनाया गाहाम आरो बेबायदि सुबुंजों नों लोगो लायैआनो गाहाम। अनदागो लोगोफोर, बेबायदिनो हादोराव आंगो लोगोखौ जोङो सिनायनो थाखाय गोब्राब, नाथाय बिनि बुंनाय बाथ्राफोरनिफ्राय जोङो सिनायनानै जों बे लोगोखौ सायख'ना लानाया गाहाम। जाय लोगोआ नोंथांनि खाथियाव फैनानै नोंथांजों मालाबा गोजोननायबो लागोन, नोंथांनि खाथियाव मिनिस्लु बाथ्राफोर रायलायगोन आरो बेरे मोदैनि गोथाव बाथ्राफोर बुंगोन आरो गुबुननि सिगाङाव, नाथाय बेयो नोंनि मोगा मोगि जानायाव बेयो बाख्नायफ्लागोन, नाथाय जेब्ला नोंथांनिफ्राय आन्दो जागोन एबा गावनिफ्राय आन्दो जानाय समाव एबा गुबुन जायगायाव बेयो नोंथांनि सोमोन्दै बिस गोनां बाथ्राफोर बाहायगोन आरो नोंनि मोजां खामानि मावनाय, धोरोमनि खामानि मावनाय, समाजनि मोजां खामानि मावनाय, बेनि सोमोन्दै बे गाज्रि गाज्रि गुबुननो मुं सुनानै एबा गाज्रि बेगर फोनानै नोंथांनि गासैखौबो बेयो गुबुन जायगायाव, गुबुन हादराव एबा गुबुन समाजाव एबा गावनि बे हादरावनो एबा गावनि डिस्ट्रिक्टआवनो, गावनि रायजोआवनो बे गाज्रि मुं सुगोन आरो बेबायदि लोगोखौ नोंथाङा एंगारनाया गाहाम। मानोना नोंथांनि लोगो एबा नोंथांनिनो जानो हागौ बे अनदागाफोर, नोंनो आदारबो होगोन आरो नावद्राबो बोगोन, बेबायदि सुबुंनिखौ नों एंगारनाया गाहाम। असे सनाखौ मोनदांनो थाखाय एबा सिनायथिनो थाखाय मोनब्रै खान्थि दङ, जेरै हुफ्लेनाय, दानस'नाय, बिदुं होनाय आरो देनाय। बेबायदिनो सोरबा हिनजाव एबा हौवाखौ जोङो बिनि आखुथायखौ मिथिनोब्ला एबा आनजाद नायनोब्ला जोङो एंगारसोमनो हानाय आरो सैनो हानाय मोजां गुनारि आखु आरो हाबा एबा खर्मजों बिनि आखुथायखौ जोङो सिनायथिनो हायो। संसाराव गोबां रोखोमनि सुबुंनियाव बोलो थानो हागौ, जेरै दावहारुनि बोलो, आखान्थिनि बोलो, हानजानि बोलो, जाय जेरावखि थाया मानो, नाथाय गावनि गोसोनि बोलोनिख्रुइ। एबा गावखौ फोथायनाय बोलोनिख्रुइ साबसिन आरो जेबो बोलो गैया। जायफ्रा मेगन गैया, बेहा आयनानि थाखाय गोनांथि गैया। बेबायदिनो जायहा गियान गैया, बेबायदि सुबुङा गोथार बिजाब फरायब्लाबो एबा सास्त्रफोर फरायब्लाबो बेहा जेबो मुलाम्फा गैया। पन्डित आरो राजानि मासिया माब्लाबाबो समान नङा। राजाया गावनि रायजोनि सिमनानि सिङावल' बियो मानिजायो, नाथाय पन्डितआ जेरावबो मान होजायो आरो मानिजायो। जोंनि गथ'फोरखौ आथिखाल मुगायाव जों मानो गाज्रि लामाजों आगान सुरनाय नुबोदों एबा नुगासिनो दं? बेनि गुबै खार'ना जादों, जोंनि गुदि फरायसालिया जादों जोंनि न'आनो। नाथाय बे न'आव जोंनि बिमा बिफानि माखासे मोजां आखुथाय एबा माखासे सोलोंथाइ मोनैयाव जोंनि गथ'फ्रा दिनै माखासे गाज्रि लामाजों आगान सुरनायखौ जों गोबांथार नुनो मोनदों। अनजागा लोगोफोर एबा गासै बिमा बिफाफोर, जेब्ला जोङो गावनि गथ'फोरखौ 5 बोसोरसिमाव राजायारि आखु खालाम आरो 10 बोसोरसिमाव नोङो सांग्रांथि आरो बोसोन होनानै बे गथ'फोरखौ मोजां दैदेन आरो 16 बोसोरनिफ्राय बे गथ'खौ गावनि लोगो बादि आखु खालाम, अब्लानो बे गथ'आ मोजां जिउ, मोजांथार बे आखुजों सानसे समाव मोजां आरो गेदेर मानसि जागोन आरो गोथार मानसि जागोन। रागाया सुबुंखौ मुगैजानाय खालामो। रागाया सुथुर सोमजिहोयो। रागाया दुखुजों सोमोन्दो खालामहैयो। बेनिखायनो जों बे रागानिफ्राय गोजानाव थानो नाजा। अनजागाफोर, नैबे माखासे गियानखौ आरो जों सोलोंना लानि। जिबौ, मोसा, सिंह, लख्रा, उन्दै गथ' एबा राजा एबा गुबुननि सैमा, नों बेखौ दा जंखाय। नों जंखायोब्ला नोङो अरजागोन एबा लाजिनांगोन एबा नोङो जिउ गोमानांगोन। बेबायदिनो उन्दुनाय सुबुंखौबो नोङो दा फोजा, अब्ला बे उन्दुनाय सुबुङाबो हरखाब रागा जोंगोन। सैमानि मोनद' गुनफोरखौ जों सुबुं हारिया सोलोंनो गोनां। अनजागाफोर, 1 নম্बराव बिनि गुनानो जादों, सैमाया जोबोर जानो मोजां मोनो, नाथाय एसेल' मोनजानायावनो बे गोजोनो। 2 নম্बराव बेयो दो दो उन्दुलाङो। 3 নম্बराव नाथाय बे थाब सिरि मोनो। 4 নম্बराव बे गिरिखौ जोबोर सिबियो। 5 নম্बराव दिनै बे गिरिनि थाखाय गावनि जिउखौ होनोबो बे गिया। 6 নম্बराव बियो साहसि आखुआ बिनि थाखाय सिमना हाख' हायै। बे मोनद' गुना जों सुबुं हारिनि थाखाय गोनांथार।